वाल गायनजों माइ सौनाय बादायलायनाय सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि खुंगा 52थि बैसागु फोरबो बराय आफादा बादायलायनाय हाबाफारि होदों। नै माखासेफोरा जाबाय नै जों ओरै सौखांबाय नै ओरै सौगासिनो दं नै ओरैबायदि नै मोनसे बर'नि थाखाय बिराद मोजां हाबाफारि बियो। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो। नै 5 मिनिट आरो बिनि टाइमा जाय 5 मिनिटआव बांसिन मोजाङै संनानै दिहुननो हायो बिनो बान्थाखौ मोननाय जागोन आरो नै जायनो साफा माबा खालामनो हायो बिनो बान्थाखौ मोननाय जागोन। ओरैबायदि मानसि दं नै नायग्राफोराबो नै माइरंखौ बारा खालायनाङा गोबां एसेखौ नायनाय जागोन एसे एक मिनिट डेन्जार दंखायो Ayo, 잠깐만 하자. Goodbye. जोबनाय जाबाय दा टाइमा जाय बांसिन मोजाङै संनानै दिहुननो हादों बेनो दा बेनो फाइनाल नङा आरो टाइमखौ हरगोन आरो खेबसे जाबावगोन नै एक मिनिट फिसिनाय लोगो लोगोनो दोनथ'नांगोन दै एसे सम नांगौ बे फिसिनाय लोगो लोगो देनो मोननाय नङा Ayo, 잠깐만 하자. मोजां ला
माइरंखौ बारा खोलैनाङा माइरंखौ बारा खोलैनाङा माइरंखौ आं एसे गोबावसिन नायनाय जागोन बेनिखायनो माइरंखौ बारा खोलैनाङा माइरंखौ गोबां एसेखौ नायनाय जागोन